बर' रादाब नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय। जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, जायनि जाहोनाव आं बेबायदिनो आपडेट लाबोबाय थागोन। सोंखारिजाथाव बिबुंथिनि थाखाय एमपि पुलिसआ आइजोखौ सासपेन्ड खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला डिउटियाव थानाय समाव ब्राह्मण हारिनि सायाव सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव सासे आइजो पुलिस कनस्टेबल अन्जु देबि जायसवालखौ सासपेन्ड खालामनाय जादों। बे जाथाया सिधायाव मोनसे हारिमुआरि हाबाफारिनि समाव जादोंमोन। नायबिजिरनायनि उनाव एसपिआ बुंदों दि बिथांनि बिबुंथिया आब्रुथि गैयै आरो गाज्रि आखु दिन्थिनाय खामानि, जायनि थाखाय पुलिस बिफाननि मान सन्मानखौ खहा खालामनाय जादों। अरुणाचलाव आलफा आइनि सोद्रोमा हमना मोनहादों आरो लोगोसे बिथांनिफ्राय हाथियारबो मोनदों। रैखाथि हान्जाया रबिबारखालि अरुणाचल प्रदेशनि नामसायाव उल्फा आइनि उदखारि अनुपम दहतियाखौ खायो। 17 अक्ट'बर खालि काकपथार आर्मि केम्पआव जानाय गाग्लोबनायाव लोब्बा थानायनि सन्देहआव बिथांखौ खानो हादों आरो लोगोसे एमकिउ राइफल, 151 गोथार गुलि आरो ग्रेनेडजों लोगोसे बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला नामसाइ जिल्लायाव आसाम राइफलजों बिथांमोनानो गावलायदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। थाइलेन्डनि 93 बोसोर बैसोनि रानि सिरिकिट रुंसारि जानायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दुखु फोरमायदों। बिथाङा बुंदोंमोन, रानि सिरिकिटनि सुबुं सिबिनायनि थाखाय जिउनां समायखिरा जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। बे गोथौ दुखुनि समाव महामहिम राजा फोलेर आरो थाइलेन्डनि सुबुंफोरनिसिम गोसो गोरबोजों दुखु फोरमायहरो। छत्तीसगढ़नि बस्तर ओनसोलाव कांकेर जिल्लायाव सा 13 आइजोफोरजों लोगोसे सा 21 माओवादिफ्रा AK-47 बायदि मोन 18 हाथियारफोरखौ गथायनानै होयो। इकुइमारी किस्कट ओनसोलनि डिभिजन सेक्रेटारि मुकेशनि दैदेननायाव पुनामार्ग गोजोन हाबाफारिया जानानै थाङो। केन्द्र आरो हादोर सोरखारा छत्तीसगढ़निफ्राय नक्सलबादिखौ आबुङै फोजोबस्रांनो थाखाय 31 मार्च 2026 खालारखौ थांखि लादों। आग्रा-लखनौ एक्सप्रेसवेआव डाबल डेकार एसि स्लिपार बासआ अर खामदों। रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। दिल्लीनिफ्राय उत्तर प्रदेशनि गौड़ा फारसे थांनाय गंसे डाबल डेकार एसि स्लिपार बासआ रबिबारखालि आग्रा-लखनौ एक्सप्रेसवे रेबरी टल प्लाजानि साखाथियाव अर खामदों। फुंनि 4:45 रिंगासोआव साखानि गाज्रि जानायनि जाहोनाव बे अरा गोख्रैनो बासखौ साग्लोबो, नाथाय रावबो जोखोम जायासै। गासै 39 दावबायारिफोरखौ रैखाथियै बोखांनो हायो आरो थाबैनो ट्रेफिकआ नर्मेल जाफिनदों होनना खौरां मोननाय जादों। दानिया फैदो लोगोफोर, जों सावस्रिनि सोमोन्दै मोननैसो मोनथिनानै लानि। थाबैनो किडनि फेलियार जानायनि थाखाय नोजोर होनो गोनां लैखोनफोर। किडनिया फेलियार जानाया मोनसे गोब्राब सावस्रिनि जेंना जायो अब्ला जेब्ला किडनिया बिस गोनां मुवाफोरखौ फोजोबनो हाया, जायनि जाहोनाव बिसोरो सोलेराव जमा जाना थायो। सांग्रां जानो गोनां गिबि लैखोनफोरा जाबाय थाद'नाय गैयै मेंनाय, आथिं एबा मेगननि सोरगिदिं बुनाय, हासुदैनि महरफोराव सोलायनाय, उखैनाय एबा गोदै मोननाय, आरो गोरान एबा जोंनि मोदोमफोर मानग्लुंनाय। बेफोरनो गासैबो किडनि फेलियार जानायनि लैखोनफोर। दिनैनि आपडेटआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला।